गय बागान एसे दंमोन बेबो मालायनि आखायाव दङ मोसौ दंमोन जों दिनै मोसौ फानजोबनांबाय दंफां गिदिर गिदिर जों देनां माबा मोनसे खामायनानै जों न' लुनो हायो खोमा साननानै बायनाङा होननानै जोङो गिदिर गिदिर जों दोनदोंमोन बेखौ जों फाननांबाय। मोनसे दुखुनांथाव खौरां सासे बर' सुबुङा गोब्राब बेरामजों भुगिनानै दं। बelsri बसुमतारी मुंनि सासे बर' सुबुङा गोब्राब बेरामजों भुगिनांनानै दङ। चिरां जिल्लानि 14 नं निसिमा फाथाबारि लखिफुर गामिनि थागिबि बelsri बसुमतारीया एपेन्डिक्स बेरामजों नाख्रेबजानानै बे समाव टुक्राझार क्रफ्ट्स मेम'रियेल हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं। आंगो फिसाजो बेलस्रि बसुमतारीनि फोरमायनाय बादिब्ला बelsri बसुमतारीनि भुगिनांनाया खमैबो 5 दानसो बाबेनलांबाय। बिमायाबो 7 दानसो सिगां एबा थांनाय डिसेम्बर दानाव प्रेसार स्ट्रक जानानै बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय आरो बेनि उनाव एप्रिल दाननिफ्राय बिफा बelsri बसुमतारीयाबो दा एपेन्डिक्स बेरामजों नाख्रेबजाबावबाय। बेनिखायनो आथिखालाव रांखावरिनि जेंनाजों भुगिनो गोनां जानायनि जाहोनाव मेगनाव मोदै खुगायाव खुदै बोहैहोनो गोनां जादों आंगो फिसाजो बेलस्रि बसुमतारीया। बेराफारसे फरायफुबाय थानाय उन्दैसिन फंबायाबो बिमा आरो बिफानि बैफोरबायदि हालोदनि थाखायनो फरायनो हायाखैसै होननानैबो फोरमायबावो बेलस्रि बसुमतारीया। गोबां जारलाजों भुगिनांनाय बेलस्रि बसुमतारीया जोबथानायाव जेरैबो राहा गोथे जानायलाय रायजो राजाफोरखौ आरो सोलिफु सरकारनि CM प्रमद बर'निसिम हेफाजाब मोननो खावलायहरदों। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं अनफावरि रायजो राजा नोंथांमोना बेलस्रि बसुमतारीनि एकाउन्ट नाम्बार 426592444083 IFSC SBIN 0064040 आव जा हायो थाइसे थाइनै राङारि अनसुंथाइ हरनानै दुखुथिया नखरखौ हेफाजाब हरनो हागोन। खुलुमबाय। जोंनि बाबाया थांनाय एप्रिल 1 थारिखनिफ्राय गोबां गिदिर बेरामाव गोलैनानै दङ। जों गोबां डक्टरनाव देखायबाय। जों फार्स्टआव लांदोंमोन आगस्टिनाव लांदोंमोन। जों आगस्टिनाव लांनानैहाय जोङो बिदिनो सन'ग्राफि खालामनायाव जों एपेन्डिक्स मोनबाय। एपेन्डिक्स मोननानै जोङो सानब्रै सानबासो थानानै जों लर आसामाव अपारेसनखौ लाबाय। अपारेसनखौ लानानै जोङो बेहाय जादोंमोन। जोंबो गोबां नाजादोंमोन, जों हायासै। ओमफ्राय डक्टरा माबानानै डिस्चार्ज हरनायलाय जों न'आव लाबोफिनबाय। न'आव लाबोफिननानै बिदिनो 10 दिनसो थाफैनानै जोंनि बाबाया आरो बारा जाफिननानै जों टुक्राझार हस्पिटालाव लाबोफिननानै डक्टरा गुवाहाटियाव फाथायहरनानै जों गुवाहाटियाव लांफिनदोंमोन। दाख्लै डक्टरा हाला होननानै बुंहरफिननायखाय जों न'आव लांनानैबो जों मा खालामहैनो, जों नांगौबा इयावनो दोनफैथ'नोसै होननानै जों रां रुफा गैयाबाबो जों दा बेवहायनो दोननानै दं आरो। गोबाव जाबाय, दा नै 5 मासानो जाबाय खोमा बाबाया बेरामाव गोलैनाया। दाथ' न'आवबो गोबां हालोदा गाज्रि। जोंहा थांनाय डिसेम्बरावसो जोंना आइया प्रेसार स्ट्रक जानानै जिउ गोमादों आरो नै एप्रिलनिफ्राय आरो बाबायाबो जाफिनबाय। अननानै आं रायजोफोरखौ खावलायदों, माने जोंहा न'खराव गोबां प्रब्लेम जाबाय। माने आंनि फंबायाबो फरायगासिनोमोन, दा फरायफुंनोबो मोनासै। दा न'आव आं दं, आं हाबा जाबाय, आं दा न'आव थाफैयो। आंनि बिनानाव सासे दं, क्लास 9 आव फरायो। गथ'आ सिबाय, बेबो स्कुलाव थांलाय फैलाय गोबां दिगदार जानानै दं। दा रां रुफानि गोबां प्रब्लेम जाबाय। गय बागान एसे दंमोन, बेबो मालायनि आखायाव दङ। मोसौ दंमोन, जों दिनै मोसौ फानजोबनांबाय। दंफां गिदिर गिदिर जों देनां माबा मोनसे खामायनानै जों न' लुनो हायो खोमा साननानै बायनाङा होननानै जोङो गिदिर गिदिर जों दोनदोंमोन, बेखौ जों फाननांबाय। दा मालायनाव गोबां दाहार दारसि लानानैबाबो जों बाबाखौ नायगासिनो। जों एसे बैसो जानानै जों बुजिसान्दि जों बाबाखौ जोंजों थाफाजानो लुबैदों। बिमा गैया हिसाबै जों बाबाखौ जोंखौ फोरोंलांनो थाखाय जों थाफाजानो लुबैदों बाबाखौ। बेनिखायनो आं जोंनि बाबाखौ नायनो थाखाय मोजां हस्पिटालाव लांनो थाखाय आं रायजोफोरखौ खावलायदों। अननानै रायजोफोरा थाइसे थाइनै हेफाजाब हरगोनखौ आं आसा खालामदों। आं जोंनि अफिसियेल सरकारनि सार प्रमद बर'खौबो खावलायदों। मानोना जोंनि बाबाया बिनिनो गामिनि सासे दैदेनगिरिमोन। माने
गोबाव समनिफ्रायनो जेब्ला आं उन्दै सम क्लास 3 निफ्राय फरायबोनायनिफ्रायनो आं नुबोदों बाबाखौ बे पार्टियावनो बाबाया मानसिफोरजों बायदिसिना बखिजाब्लाबो बाबाया इयावनो खाथि सोमदों बिर'धि पार्टि बायदिसिना बुंजादों प्लिज अननानै सार जोंनि बाबाखौ नायनो थाखाय अननानै हर सार जों दिनै एसेबां गोबाव खाथिबोदोंबाबो बाबाया दिनै जेबो मोनाखै बाबाया गामिनि गावबुरा हिसाबै दं दा थाइसेबो जेबो मोनाखै। आसामनि मा बबे हस्पिटालाव लांनाय जाखो? लांनायाथ' जोङो सिगां फार्स्टआव आगस्टिनाव लांबाय आगस्टिननिफ्राय जों ल'र आसामाव लांबाय ल'र आसामनिफ्राय जों जोंनि थुक्राझाराव लाबोफिनबाय थुक्राझारनिफ्राय गुवाहाटि बि बरुवा केन्सार हस्पिटाल दंना इयाव लांदों जों इनिफ्राय दा माबायाव थुक्राझाराव दं नै दा। मेन माबाया प्रब्लेमा मा जादों? प्रब्लेमा दा उदैनि आरो उदैयाव एपेन्डिक्स जादोंमोन एपेन्डिक्सआ माने ल'र आसामनि डाक्टारा ब्रास जाबायनायखाय माबानानै वास खालामनानै हरबाय ओमफ्राय बेनो सिङाव माबाफोर जाबावखो ना माखो दा इनो दा माबा केन्सार लाइनाव थांबाय आरो दा माने डाबल अपारेसना डाबल जाबाय सिगां ल'र आसामाव जाबाय ओमफ्राय नै दाख्लैयो गुवाहाटियाव खालामना हरबाय आरो 31 थारिख मोनदां 31 थारिख खालि अपारेसन जाफिनबावबाय ओमफ्राय डक्टरा जों बाहाय हानाय नंला नोंसिनि रावबो लांदों जोंबो सानबाय आंहा फंबाय सासे दं नालाय जों सानैजों सानबाय जों न'आव लांनानै मालाय बेसेबां लेलायलायनायनो नांगौबा जों गामि खाथिनि डक्टरावनो एसे सानाय मानायफोरखौ जोङो माबानानै बावनो दोनथ'नोसै होननानै जों बाहाय डक्टरजों रायलायनानै दा बाहाय दोनफैथ'नाय जादों आरो। मा मुं? बाबानि नामा बelsri बसुमतारी। गामिया फाथाबारि लक्ष्मीपुर होनो हाख्ला बाजार होननानै मिथियो आरो जोंनि जायगाखौ पस्ट अफिस आमगुरि जिल्ला चिरां PS आसामगुरिया। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।